खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' हेल्थ टिप चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो गोदान भिडिअ'आव बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बेहेल बिलाइखौ बासि खुगाजों सोबनानै जानायनि मुलाम्फानि सायाव भिडिअ' लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन आरो नोंथांमोनहा बेबादिनो गोदान देहानि बागै भिडिअ'नि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। बेहेल बिलाइखौ बासि खुगाजों सोबनानै जानायनि मुलाम्फा। सावन दानाव बेहेल बिफांनि बिलाइफोरखौ भगबान भलेनाथ एबा शिबनो गोबां बिबाङै बावनाय जायो। मानोना बेहेल बिलाइफोरा इसोर शिबनि थाखाय जोबोर अनजाथाव होनना मानिनाय जायो। बे बिलाइआ खालि फोथायनाय आरो सिबिनायसिमल' सिमा गोनां नङा, नाथाय बेहा गोबां सावस्रियारि मुलाम्फाबो दं। जुदि नोंथाङा बेफोरखौ फुङाव लांदां उदैयाव जायो, अब्ला नोंथांनि देहाया गोबां मुलाम्फाफोर मोननो हागौ। बेहेल बिलाइयाव एन्टि-अक्सिडेन्ट गुनफोर थायो, जाय बिखाखौ गोबां बेमारफोरनिफ्राय रैखा खालामनो हायो। सानफ्रोमबो फुङाव उदै खालि बेहेल बिलाइ जानाया इमिउनिटि एबा होबथानो हानाय गोहोखौ गोख्रों खालामनायाव मदद होयो। बेहेल बिलाइयाव गोबां बिबांनि फाइबार थायो, जाय डाइजेशनखौ साबसिन खालामनायाव हेफाजाब होयो। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै, गोजोन्थों।